खुलुमबाय आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों आं नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय। नोंथांमोननिसिम आं बेखौनो बुंनो सानदों जे माखासे गोबां बाथ्रा दं नोंथांमोन। दाथ' गोबां मानसियानो मिथिबाय आरो गोबां मानसियानो इउटुबावबो आगारगासिनो माखासे चाइनानि एपखौ लानानै माखासे दासान्दि सोलिबाय थानाय दावराव दावसि, सोरबा दुखु फोरमायनाय, सोरबा रंजानाय फोरमायनाय बायदि रोखोम दिन्थिलायगासिनो दङ। जों फेसबुकआवबो नाय, इउटुबावबो नाय, माने चाइनानिल' मात्र एपआ माने बेन जाबाय, खालि बेखौल' नुगासिनो। दा नोंथांमोना मिथिखागौ बेखौनो। दा बे बाथ्राखौ आं बुंनो लाना फैयाखै, नाथाय बे बाथ्राखौ दोनथ'नानै मोनसे बाथ्रा आं लाना फैदों नोंथांमोननिसिम। बे जोंनि बर' हारिनि थाखाय जागोन। दा आं बेखौनो बुंनो सानदों, जोंनि बर'नि गेजेराव जों मोनसे एबा जोंनि बर'खौ जों माब्रै गोदान आदबजों, गोदान आइडियाजों, गोदान सोलोंथाइजों, गोदान गियानजों आरो जों बै इयुनखौ आरो दानि देरफुनायफोरखौ जों मा गियान होनो हागोन, आरो जों मा लामाखौ फोसाबना दिन्थिनो हागोन। सोरबाफोर मोजां गियान दंबा नोंथांमोनाबो खिन्थादो। दा आंनि गियाना जुदि मोजांब्ला नोंथांमोना गनाय आरो मानिनानै ला। दानि माखासे 6, 7 बा 8, 9, 10सिम फरायनाय मोनसे बाथ्रा बेखौनो बुंनो सानदों। दा नैबे कर'ना बोथोरखौ लानानै गोबां मानसियानो गोदोसोना दं, बा गथ'फोराबो गोदोसोना दं, फरायनो मोनाखै, न'आवनो गेलेदों, जानला मानला बिदिनो गोदाव सोरावै दं। बिमा बिफाफ्राथ' फोरोंनो रोंखाया, स्कुलाव थांबासो सारमोना फोरोङो, मास्टारफ्रा फोरोङो। दा बे लकडाउन समाव स्कुल गैयैलाय दा गोबां गथ'फ्रानो फाल्थुबो जानो हमदों, बा सोरबाफोर माने सोलोंथाइ फरायनायखौ बावगारबाय जानो हागौ। बेखायनो आंनि मोनसे गियान आरो आइडिया फैदों जेन जिसेनाखि माखासे 6, 7, 8, 9, 10सिम फरायनाय बिसोरो माखासे बिनानावमोन बा फंबायमोना नोंनि रोंनायखौ लानानै, नोंनि हाजासेखौ लानानै गामिनि माखासे गथ'फोरखौ साब्रै साबासो लिंनानै, बा जाखिनि गथ'फ्रा फैयो नोंनाव जाखिनि नलेज दं बा फोरोंनो हानाय गियान दं, सिलाफ्राव बा खामसालिफ्राव दसे 1 घन्टासो नोंनि अननायजों जेब्ला नों बे गथ'फोरखौनो फोरोंनाय नों गियान होबोदोंमोन, जेब्ला बै गथ'फ्रा मोजां मानसि जायो अब्ला बै न'खराबो होनगोन नोंनि फोरोंनायखौ मोननानै बे गथ'आ एसांखिनि गियान मोनहैबाय होननानै, आरो नोंहाबो नाम थागोन। बेखायनो आं बुंनो सानो जायफोर फोरोंनो गोसो गुदुं जादों आरो हारिखौ मोजां खालामनो सानदों आरो हारिखौ मोनसे गियान आरो मोजां फोरोंनो सानदों, रावबो जोंनि बर'आ गाज्रि आखु फैया आरो रावबो गाज्रि थाखोआव थाङा। बेनिखायनो आं सानदों, माने साननायखौबो जाफुंहो आरो आंनि रावा सैथोखौ लाबो। आं बेखौनो लुबैदों जायखिनि फरायसा गथ'फोर दं गामिनि गथ'फोरखौ लिंनानै बिदिनो लेखा फोरों, आरो नोंनो जा नलेज दं बेखौ फोरोंना होबानो जाबाय। आरोना जायखिनि गथ'फोरनो फोरोंनांगौ दसे दसे सानफ्रामबो फोरोंबा नोंथांनिबो मुं थागोन, बा फंबाय बा बिनानावमोननिबो मुं थागोन। बेबायदि आं दा फोरोंजानो लुगैदों। दा माने गोबां नै दा आधा बोसोरानो थांसै। दा नै लकडाउननिफ्राय कर'ना बोथोरखौ लानानै गोबां दिन जाबाय, स्कुलबो बन्द, दासिमबो स्कुलनि खुनु खुलिनाय मानाय दाबो जेबो आलोचनायानो गैया। बेखायनो आं सानदों आरो माने बेफोरबादि जाय फरायसाफोर दं, प्लिज आं खुलुमो बेफोरबायदि हाबा मावोब्ला जोंनि बर'नि मोनसे गियान होनाय आरो मोजां होनाय, आरो मानसि सुबुं गेदेरफोरनि गेजेराव जोंफोर फरायसा गथ'फ्राबो बेफोरबायदि फोरोंनानै मोजांखौ दिन्थिनो हायो आरो गथ'फोरखौ अननायजों फोरोङो। आं सानो बेखौनो। प्लिज आं नोंथांमोनसिम बेखौनो रिकुवेस्ट खालामो, जोंनि मोजांखौ नागिरोबा बिसोर जों सासेनिफ्राय सासेखौ फोरोंगोन होननानै। बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोननिसिम बिदाय लाबाय। सोरबाफोर गोदान फैदोंबा लाइकजों लोगोसे साबस्क्राइब खालामलां नोंथांमोन, आरो जेब्लायबो आंखौ दाबाव आरो आंनि मोनफ्रोम भिडिअखौ नोंथांमोना नागारनो दाबाव आरो नायबाय था। नोंथांमोननिसिम आं बिदिनो मोजां कन्टेन्ट लाबोगोन आरो नोंथांमोनाबो सापर्ट होगोन। बेखौनो बुंनानै नोंथांमोननिसिम आरो खुलुमनाय जासिबावबाय। गोजोन्थों।